Hai लोगोफोर खुलुमबाय दा लोगोफोर मोनसे जायगायाव दंफैयो दा नोंथांमोना नुलांबाय थागोन दिनै पिकनिक दङ लोगोफोरजों बावनो फैदों आरो आङो दा देखायलांबाय थागोन नोंथांमोननो नायलांबाय थादो जोङो दा थांनोसै लोगोनि रुमाव लोगोफोरखौ नेग्रोदों आगै फैदों नै बे आगैखौ नेदों बेबो थांगोन खोमसि जायो एफा खोमसि जों मानसि गोसोमजों मबाइलाबो गोदानलायबावसो गोदान बेदर संनांसिगौ बाजार खालामनानै फैखांबाय नै गाइसमोन ना खरा एवगोन अमा एवनोसै आरो ओमफ्राय गौराङाव होलांनोसै एवनोसै नै ना खर'खौ मुरि गलथं खालामनोसै सामब्राम हागासिनो दङ ओमफ्राय अमा बेदराव आलु होगोन आरो बेनोसै जोंना संनोसै बिनानाव जोंनि बिनानाव मुदु दिनैसो लोगो मोनथारदों लोगोफोर बिदिबा नायलांबाय था भिडिअखौ गाइसमोन बानलु माखौनो बानलु गुन्दै दङ मुथुलै आं सिनायलांबाय नि होदो गासिबो थैनिसोमोन ना होसननानै गिनानै थैजोबदों बेरदेरजोबदों आरो ना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरो जों मा संनांबावगोन मा जालांगोन संनानै होलांदां सामब्राम होआ जाबाय बानलु होआ जाबाय जानला मोनला जानो नागिरथारबाय दुन्दियाबो गैबावासो हाय गाइस संगासिनो बिथाङा ना हरनो बावदों ओमफ्राय नै दा हाना हरफिनबाय आरो जानायावबा थाब आं बिखाखौ गोथाव मोनथारो गाइसमोन हरसिगोन जों बेगर खालामग्रोनाय नङा आं खालामग्रोखाया लोगोफोर गाज्रि मोननाङा दे नायलांबाय था माने दहाय संनायाव बागदावफ्लांदों आरो ना गाज्रि मोननाङा लोगोफोर आं बानलुखौनो हरनो बावदों ओमफ्राय हरनोसै आरो ना हाखावनानै होनोसै फिसा फिसा हानानै आं
देनो बाबाय बानलु गोथांखौ अमा बेदरावलाय बेखौ होजोबगोन गोसा जागोन आरो नों अमा बेदरा नागिर अमा बेदरा दङ जाबाय नाखौ मोनजाबाय थायो फैगौमोन बियो खानाया नै गाइस आं माजों खानायजोंबो अरगा खेबथाबदों खिलिब नागिरबाबो मोनाखै आरो लोगोफोर खालि बिदिसो खेबदों आङो guys man na खर'आ जोंना मुलि गलथङा ओमफ्राय कालारानो फेस नङा ओमफ्राय अमाखौबो लालाय दे अमाखौ देखायना नै दासो दै होदों अमा गोरान रेडि जाबाय ओंखारलांनोसै ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय ना भिडिअखौ नायलांबाय थानो लोगोफोर बिदिब्ला हाय गौराव थांगासिनो जों दा लोगो हमफैनो हागोन जोंखौ कौन है ये लोग कहाँ से आते हैं दिनैसो जा गोबावनि उनाव लोगो मोनदों जोंहा नानावसो नैबे आगैया थफ्लाखौ लानानै थांगोरसिगोन बेदरखौ ओमफ्राय जों दा एसे उनाव थांगोन आरो थांगोरदो दे आगै नोङो जायगा लाहैग्रोदो Guys, सफैबाय लोगोफोर दासो सफैदों नै लोगोआ आं एसे जायगाखौ देखायनो र' जों जानो नागिरनायखौ फिसा टेबोलाव जानोसै आरोना जों लाडु जादों जोंहा लाडु क्रिसमासनि एलि लाबोदों लोगो बे आंनि सफैजोब्बाय फाग्लिफोरखौ दिनै एसे लोगो मोनजोबदों आं लोगोफोर अमाबो सावगासिनो दङ ओइ थिनहरदोलै दामनो